गासैबो इउटुबार लोगोफोर बिदा फंबाय आं दा नोंथांमोननो बेखौनो बुंहरनो सानो मानोना समाय गैयैनि थाखाय आङो एटेन्ड जानो हायाखिसै आं फिसा इउटुबार होननानै नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंहरनो सानो आंनि इउटुबनि मुङा जाहैबाय नबिन ब्रह्म आंनि चेनेला ग्रौथ जाथ'वाखै बेनिखायनो आं ओंखारनो हायाखै दा आङो मानाव गोनां आदा प्रकाश नार्जारि बिथांनिसिम आं गुरै खावलायहरो मानोना आंनि चेनेला फिसा हिसाबै आं लाजिनोबो ओंखारदों बेनिखायनो आं एटेन्ड जानो हायाखै दिनै आं बेखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासैबो इउटुबारनो फोरमायहरनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जासिहरग्रोनाय थाबाय अननाय आरो मोजां मोननायखौ आं बेखौनो बुंनो सानो दि आदा प्रकाश नार्जारिखौ आंनि चेनेलखौ एसे हेल्प खालामनो आरो गोजौ थाखोआव एसे ग्रौथ खालामनो थाखाय मानोना नोंथांमोननि सापर्ट बा पाब्लिकफोरनि सापर्ट मोनाबा नोंथांमोनखौबो एसे हेल्प नांदेरगौ मानोना आंनि चेनेला दासिमबो जौगानो हाथ'वाखै आरो भिडिअखौबो आङो गोबावजों खनसेल' लाबोनाय जायो बाट आङो दा बेखौनो बुंनो सानो आदा प्रकाश नार्जारिखौ जाहाथे नोंथाङा आंनि चेनेलखौ एसे शेयार खालामना होयो जाहाथे एसे जौगानो हायो बा आंनि चेनेलाबो एसे मोजाङैनो जाबोयो दा आङो मिटिङाव थांना एटेन्ड जानो हायाखिसै हिसाबै आं भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय बेखौ गाज्रि मोननो नांला आदा प्रकाश नार्जारि दा आङो नोंथांखौ आंनि गोसो गोरबोजों आङो अननाय मोजां मोननायखौ नोंथांनो गासैबो इउटुबार बा आदा प्रकाश नोंनोबो आङो बेखौनो बुंहरनाय जाबाय नोंथांमोना दुखु दामोनसै माने गासैबो समय मथे एटेन्ड जाजोबनो हाया सासेहा माबाफोर जायो बेस्थ'फोर जायो बा बायदिसिना माबाफ्राव टाइम टेबोलफ्रा थोआ जायो बेनि थाखाय आंबो निमाहा बिनाय थाबाय दा आङो बेसिम बुंनानै आंनि चेनेलखौ जाहाथे एसे नोंथांमोना गासैबो इउटुबार बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो माने आंनि चेनेलखौ नायनानै आरो ग्रौथ खालामनो हायो आं बेखौनो हास्थायो।